सोंबाय एनअसिखौ नोंथाङा मानो होलांदिया बा साइनखौ मानो होदिया बेवहाय बुंबाय जे आङो हाइकमान्डनि अर्डार नङाबा एनअसिखौ होनो हाया होननानै बुंबाय। भिडिअ नायगिरि रायजो राजा बयखौबो दिनैनि बे धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गासिखौबो बरायना लाबावबाय। रायजो राजाफ्राथ' टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै एसेबाबो हमनो हाबाय जाखानांगौ। बर' सावथुन मुलुगनि बयजोंबो सिनायजानाय बिथां रभि नार्जारी एक्टर ना गफुर हालामनि बिथाङा गफुर हालामनि 7टा गामिया BTR आव थाया होननानै बा 7टा गामिखौ BTR आव हाबा होननानै बिथाङा बुंदों होननानै जाहाथे रायजो राजाफ्रा बिनि सायाव सोंनाय फिननाय खालामनायनि थाखाय रभि नार्जारी बिथाङा गफुर हालामनि सनापुर एरियानि होनना बुंदों। बिथां सानैखौ केस होनायनि थाखाय रायजो राजाफ्रा प्रेस मिट लादों। जाहाथे बिनि गासिबो भिडिअखौ रायजो राजाफ्रा नायना लाबानो जाबाय, बिनि उनाव सावरायगोन। रभि नार्जारीखौ लेंहरनानै जोङो 7टा गामिजों जयै सावरायलायदों मोजांनि थाखाय। जों मिथिनो मोनदों जे गोजौनिफ्राय बा जायनोखि BTR आव सोनो थाखाय थाबायगासिनो दङ, बिथांमोना जोंनि इनफरमेसन हरदों जे जोंनि सनापुर गाव पन्चायतनि दानि गोदानै मोननाय प्रेसिडेन्ट बिथाङा जोंनि बे 4 नं वार्डनि 6टा गामि आरो 7 नं वार्डनि 10 गामि बिथांमोनखौ बा बे गामिखौ BTR आव सोनाङा होननानै अबजेक्सन हैदों होननानै जों मिथिदों। दा जों बिनिखायनो बे अबजेक्सनखौ लानानै जों 7टा गामिनि रायजो राजा बिदिनो गावबुराफोर बिथांमोनखौ लानानै जों जयै सावरायनाय जादों जोंनि नैबे नारेंगुरि ब्रह्म मन्दिरनि जिरायसालियाव। दा बेवहाय बिथाङा बुंदों आङो कमप्लेनखौ हैयाखै, नोंथांमोना नायनो हागोन। आरो आङो रायजो राजाफ्रा सावरायलायनानै बुंदोंमोन नोंथाङा जुदि हैयाखैब्ला जोंनो एनअसिखौ हो। बिथाङाबो बुंबाय दे जाबाय आङो एनअसिखौ होलांगोन। बेबायदि खोथा रायलायनानै मोजां मिलायलायनानै जोबनायसै समाव गावबो बिथाङा रायजोनिफ्राय आरो फिन बिदिनो एनअसि बिफिननायाव रायजो राजाफ्रा मानो एनअसि नांगौ, पन्चायतआथ' रायजो राजानि नङा, बेखौथ' जोङो नांगौ होननानै बा बिथांनो जों होनो हाया। बे हिसाबै बिथाङा मा सानखो होगोन होननानै थांबाय न'आव। दा रायजो राजाफ्रा एप्लिकेसनखौ लिरबाय जों BTR आव थागोन होननानै। दा बेवहाय बिथाङा थांनायाव बिथाङा न'आव गैयामोन आरो फन हरनानै सोंबाय एनअसिखौ नोंथाङा मानो होलांदिया बा साइनखौ मानो होदिया बेवहाय बुंबाय जे आङो हाइकमान्डनि अर्डार नङाबा एनअसिखौ होनो हाया होननानै बुंबाय। आरो बिनि उनाव बिथाङा फरायसा आफादखौ ओरैबायदि बुंदों जे फरायसा आफादानो थुनलायनानै हरदों बे 7टा गामिनो, नाथाय मालाबाबो फरायसा आफादा बे 7टा गामिनो थुनजुलायनानै हराखै। मानोना बिसोर इनफरमेसनखौल' हरदों जे नोंथांमोननि गामिया ओरैबायदि गामिया BTR निफ्राय दानख' जासिगोन। आरो जाय बिथांमोना नुदों उदालगुरिनिफ्राय ADC फैदोंमोन, बेवहाय माने ADC फैनायनि जाहोना जाहैबाय जाय गामिया बा गुबुन हारिया BTR आव हाबफ्लांनानै बा गोग्लैफ्लांनानै थानायाव माने जों BTR आव थाया होननानै बुंनायाव बिथांमोना दरसे दरनै गामिया बबेबा गुबुन हारिजों नांजाबनाय बा गुबुन हारिया जों थाया होननानै कमप्लेनखौ हैदों। दा बियो बेखौ बुजियाखै जे हियारिं खालामफैनाया जाहैबाय जायहा BTR आव थाया बिनि थाखायसो फैदों। दा बिथाङा बे हियारिं फैनायाव बा थायैफोरनि फैनायाव बिथाङा जोंनि बे केन्द्रनि बा सनापुर गाव पन्चायतनि भटार तालिकाखौ लांनानै बेवहाय हाबसननानै हैदों। बिथाङा बुंदों जे आं होआखै, खिन्थु जों बुजिदों रायजो राजाया बे दिनै जाय थाया BTR आव बिथांमोननि हियारिं फैनायाव थायैनिसो हियारिं फैदों, सोरबा थानायनि हियारिं फैयाखै। बेवहाय बिथाङा हाबसननानै बे डाटाखौ हैनो नाङामोन। दा जों नुदों आरो जों खोनादों बे डाटायाव मा लिरदों BTR भार्सेस पन्चायत। अब्ला बियो जुदि कमप्लेन नङामोनब्ला बेबायदि लिरनो गोनांथि गैयामोन। आरो बिथाङा बेबायदि हारिनि मावग्रा फरायसा आफादखौ थुनलायनानै हरदों। रायजो राजाफ्राथ' गासिबो भिडिअखौ नुनानै बुजिखाबाय जानांगौ। जोंहा बर' सावथुन मुलुगनि बयजोंबो सिनायजानाय रभि नार्जारी आदाजों जेनेबा BTR आव मानि थाखाय थाया, जों BTR आव मानो हाबा, बेखौ रायजो राजाफ्रा सोंनाय फिननाय खालामनायनि थाखाय बिथां रभि नार्जारीया गफुर हालामनि सनापुर एरियानि 2 सुबुंखौ केस होदों होनना बुंदों। जाहाथे बिनि थाखायनो गफुर हालामनि रायजो राजाफ्रा बा 7टा गामिनि गफुर हालामनि सिङाव थानाय 7टा गामिनि रायजो राजाफ्रा गोबां दुखु मोननाय फोरमायदों। मानो होनना बुङोब्ला जुदि केस होयोबा गासिबो जों 7टा गामिनिखौनो केस होनांगौमोन, नाथाय मानि थाखाय अकल 2 मानसिनि सायावल' केस होदों। जुदि बिथां रभि नार्जारीया बे केसखौ जुदि बोखांना लायाब्ला 2-3 घन्टानि गेजेराव जुदि बोखांना लायाब्ला जों
बेनि सायाव माबा मोनसे थांखि लागोन होनना बुंदों। जाहाथे बेफोरबायदि जालायनाङा ना, मानो होनना बुङोब्ला जों गावजों गाव गोरोबलायनाय बा सोंनाय फिननाय खालामनानै सोरबा गोरोन्थि बुजिलायनायखौ रायलायनानै मोजां समाधान खालामनायासो जोंनि हारिनि बा जोंनि जाथिनि सायाव अनलायलायनाय थायो। आरो मोनसे खोथा बुंबावदों बिथांमोना, जों एसेबांखिनि मोजां मोननानै बिथां रबि नार्जारिनि बिसि खौ जोङो प्रेसिडेन्ट महरै रायजो राजाफ्रा भट होनानै बिथांखौनो गामिनि गथ' हिसाबै भट होनानै जों देरहाहोबाय, बिथाङा प्रेसिडेन्ट जाबाय। नाथाय रायजो राजानि थाखाय मोजां खामानिसो मावनांगौमोन, बियो मा खालामदों रायजो राजानि थाखाय गाज्रि खामानिसो मावदों होननानै गोबां खुद्रिसारदों गफुर हालामनि सनापुर एरियानि रायजो राजाफ्राना। नाथाय बेखौथ' जों मा बुंबावनो, जों जेनेबा मिन्थियाबो बा खोनायाखैबो, नाथाय भिडिअनि गेजेरजों नुनानै जों एसे गाज्रि मोनदों। मानो होनना बुङोब्ला बिथांमोनाथ' गोबां खोथा बुंखाबाय, सिगां गफुर हालामनि रायजो राजाफ्रा गोबां हालाय हाफाय जानांबाय, सोरबाया गावथारजाबाय, सोरबाया बुथारजाबाय, सोरबाया दानथारजाबाय, बा सोरबा आइजो माहारिफ्रा जिनाहारि खालामजाबाय। बेनि थाखायनो जों गोबां दुखु मोनदों। जाहाथे रबि नार्जारिया सासे बयजोंबो सिनायजानाय हिसाबै बा बर' सावथुन मुलुगनि बिथाङा मोजां फावखुंगुर हिसाबै बिथाङा जाहाथे बिटिआरआव हाबनानैसो बा बिटिआरआव सोगोनखौसो सिन्था खालामनांगौमोन। नाथाय बिथाङा बिटिआरआव थाया होननानै बुंदों। मानि थाखाय थाया? जाहाथे बेखौ गफुर हालामनि रायजो राजाफ्रा गोबां दुखु मोननाय फोरमायदोंना रायजो राजाफोर। जाहाथे आंनि बायदिबाबो बेबायदिसो जानांगौ। मानो होनना बुङोब्ला जों जेसेबां हायोना बिटिआरआव हाबनोसो नांगौ। मानो होनना बुङोब्ला जों बेबायदि माब्लाबाबो सुबिदा बा सहाय बा सुजुगफोरखौ मोना। बेनि थाखायनो जों जुदिना दा जुदि बिटिआरआव जुदि हाबगोन होननानै गफुर हालामनि रायजो राजाफोरा बा जेसेबांखिनि गफुर हालामाव बर' एरियाफोर दं, जाहाथे बेखौ जेसेबां हायो सोनोसो नाजानांगौ। मानो होनोब्ला मोनखानायखौ बा सोगोनखौ थियारि जाखानायनि उनावबो जुदि जों बिटिआरआव थाया, बिटिआरखौ नाङा होनना बुङोब्ला गोबां दुखुनांथाव जायोना रायजो राजाफोर। भिडिअआ गोबां गोलाव जाबाय, आं जोबथारनायाव आरो फंनैसो बाथ्रा बुंबावगोन। नोंथांमोना जुदि दासिमबो धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानब्ला धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। आरो नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों, लाइक शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय। लोगोसेनो बारा गोबाव खालामनो सानला, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।